समाव जेरै बयबो ज' हेफाजाब होनानै जोनोम होनायनि समाव हाबा मावदोंमोन। जोनोम मोननायनि उनाव दिनै 75 बोसोर बैसो जानाय बे समाव खुंनो लानाय जिथु हाबाफारि, बे हाबाफारिखौ आगोलनि बादिनो बयबो रावारि धोरोमारि सुबुंफोरा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो दिनै साफ्रोमबो मोनफ्रोमबो हारि माहारिनि सुबुंफोरखौ बे हाबाफारियाव बाहागो लाफानो हानाय बादियै जोङो सोद्रोमा थिसननानै बे खुंथाय आफादखौ दानाय जादों आरो आसा खालामदों बे फैगौ जिथु जोंनि प्लेटिनियाम फोरबो, बे फोरबोआ बयजोंबो अनसायनाय, बयजोंबो गोसोआव लाखिजानाय मोनसे फोरबो खुंनो थाखाय जोंनि ओनसोलनि रायजो राजाया साखाफारा खाखाबाय।